हरनिफ्रायनो ब्लग स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग जों गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे हरानोसै ओमफ्राय आंहा सबाया जाबाय ओंखाम संगासिनो दं गासिबो बे अमा बेदर गोरान लोगोफोर अमा बेदरजों सबायजों अमा बेदर ओमफ्राय नै जादों लेस्रि भाजा एवखांबाय bukannya sobaफोर चेनेलाव जुदि नुसनबायदोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै बे भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर साराया बेरजोबनाय बिदिनो लोगोफोर खावसेखौ गोरानै एवनायखौ आं हायखांनानै दोनहरबाय ओमफ्राय नै मोनसेयाव सबायजों अमा बेदर दुन्दिया मोदोमफ्रु होनाबाय लोगोफोर जाग्राफोरा जानाय गैया आं हारसिं जायो अमा बेदराबो सबायखौबो जाग्रा गैया गथ'फोरा जानो रोङा जानोसै सबाय अमा नै बारा गोजान जायाखै सबायखौ दै खम नांनानै होनदों उन्दैया माबानो नागिरो नै लोगोफोर नायदो जा खुवा खुदों दिनै बारा गुसु थान्दा स्लिउ स्लिउ बारजोबदों दाउब' गुड मर्निं लोगोफोर मैया माने ब्लगखौ फोजोबनाय जायाखैमोन आङो ओमफ्राय नेक्स्ट दिनै मर्निंनिफ्राय लाबोनाय जाबाय ओमफ्राय दिनै माने बाबुनाबो एग्जाम दङ हाफ इयारलि फार्स्ट माने दं आरो ओमफ्राय थांबाय बिबो ओमफ्राय फुङाव साहा पानि लोंखांबाय ओंखाम एवनानै जाहोदोंमोन ओमफ्राय मेगिबो जाबाय मोननैखौबो ओमफ्राय आंबो अलप जानो हाबाय ओमफ्राय दा ओंखामाबो दङ ओमफ्राय आलु रुनाय दङ आरो बे दा सेफ्लेना जासिगोन दा जाथ'आं ओमफ्राय नै मोनसेयाव माबा रुगासिनो दं नायदो माने मैला बिराद जाजोबना दं आङो दै गुदुंआव रुदो स्राब आरि होनानै सोर बिदि खालामो लोगोफोर आं माने खालामो आरो खांख्रां दांनो बिराद मोजां जायो आरो सुखांबा बिदि रुबाथाय माबानो होनोसै ओमफ्राय खामानियानोथ' जोबख' जायो फुङाव खारै मोनबाबोनो अखौ मावगोन बेखौ मावगोन जालायलाङो सिखारबा जियाथ' दा मेसिनाव होदों र' मेसिन थानायखायसो न'ले आखाइजों सुबाय दैलि जि ओंखारो बालायनाय मोनगोन गथ'नियानो नानिनियानो ओंखारबाय थायो दैलि आरो जोंनाबो बाबुनाबो माने फिसाजोआबो सिखारबाय ओमफ्राय इनाबो दा आइ ओंखारनाया अलपमान गोजा जाना थाबाय आरो बारा हामथाराखैनो गारियाव जनानै दङ बियो थाबायथिंगासिनो थाबाय थांनायसो गाबैखायसो खामानिखौ एसे मावनो हायो भिडिअ अलप लालांनो हायो आङो दैलि माने माबाखौनो बानायनो हाया जालांबाय आङो खानसेनो बानायनो खानसेनो होनो हानाय हेन जाया जाबाय आवगायनि हेन दा माने खाननैदो माने बानायनाय मिक्ससो जानाय हेन जायो आरो न' दुवारसो माने फुरा माने सिबखांजोबना लाबाय ओमफ्राय जि मेसिनाव होदो ओमफ्राय फुंनि जाथ'बाय दा र' बायखौ होसोथिंबाय थानाङा नोङो होसोथिंबाय थाना दुगैनाय जायाखैनो नै लोगोफोर माने एसे जा आथा मैला जाजोबना दं ओमफ्राय स्राब होनानै दै गुदुङाव रुगासिनो दं होनबानो ओंखारजोबो सोर बिदि खालामो लोगोफोर बिदि खालामबानो जाबाय ख्रां ख्रां जा मोजां जायो माने साबोदों ओंखायनो रुदों आं माबा हमनोबो दांनो मोजां जायो मैला जाजोबना दंथारो फुंनि थाखाय ओंखाम संखांबाय आरो ओमफ्राय बाबुनोबो ओंखामखौ एवना होबाय आङो खिनियावनो होना बादाम सादाम होनानै ओमफ्राय नैखौ आङो फुङाव जानोसै बाबुआ आलु जागोन जाबानो लोगोफोर नै बरपेटा रडनिफ्राय बायना लाबोदों थासिमलि ओमफ्राय नै
मैद्रु जाथाराखै लाइ लाफा लाबोदों बेखौबो रडनिफ्रायनो ओमफ्राय नै मैखुन लाबोदो बेखौबो रडनिफ्रायनो जालायनोसै बेखौनो संलाबायनानै जेबो गैथारा माया मोनसे नै टाइम जाया होलांदो हुवाया बारा जालांनो नंगौना लाइट लगायलायनानै नै बाइक सालायबोदों जा गुसुहाय न'आव फैबाय आंहाबो थान्दायाव थाबाय थानो हाया खोमाया सालांलायबाय आंहा ओंखाम खालायगारहैनि न'आव दुवार सिबस्रांलायनोसै नैबो बाहेरायाव ओंखारलांनो नागिरबाय दं दा बाहेरायाव ओंखारबाथाय निहिर गाना फैगोन ना न' सिङाव लेथ्रा जाजोबगोन आथिङा थान्दा माबासो जालायबाय गोजांनानै नै मैया एखौनो जानाङा जोंहा राङालाव हाबानि आग्लायनाय दंमोन राङालाव माने मार स्टाइलनि नायमानो लोगोफोर राङालावखौ